खुलुमबाय। सासे फौजिनि हिनजाव गथ' सानै गोनां गथ' देरखानाय गोमादों आंनि एरियानि आंनि खाथिनि। दा सासे फौजिनि हिनजावा गोमादों खारदों होननानै बुङोब्ला ओरैबायदि कुइसन जागोन हौवानि सायाव, हौवाया थाखा फैसा होआ खोमा, हौवाया बुयो खोमा, हौवाया बायदिसिना खालामो खोमा, बेफोरबायदि कुइसन जागोन हौवानि सायाव। काहानिया बेफोरबायदि नङा। काहानिया आरो बेलेग। खोनासं, आं बारा बुंनाय नङा, आं इसेल' बुंगोन। काहानिया जाहैबाय, दा आंनि एरिया होननानै बुङोब्ला आंना मा मुसलपुर, बरमा। दा बरमाया टाउन नङा, मुसलपुराबो टाउन नङा। दा नोङो मुसलपुर एरियायाव, बरमा एरियायाव सासे फौजिनि हिनजावा सोरबा हौवाजों लाइन मारियोब्ला गासैबो नुखागोन, नुगोना नुवा? आरो फार्स्टआवनो नों फौजिनि हिनजाव, बे हिनजावा मा मावो? गासैबो एरियानि खाथिनि मानसिफोरनि नोजोरा फौजिनि हिनजावनियाव गोलैखागोन। बे फौजिनि हिनजाव, बेनि हौवाया उमुगाव थायो, दाखालि बावैसो फैदोंमोन, दा थांफिनबाय। बेनिफ्राय ओरैबायदि गाज्रि मानसिबो दङ, हौवाफोर सेंग्राफोर, बे फौजिनि हिनजाव। धान्दा लाग्राबो दङ, धान्दा लाग्राबो दङ फौजिनि हिनजाव होननानै जोंनि एरियायाव। बेयो फौजिनि गार्लफ्रेन्ड, बेनि हौवाया, बेनि बयफ्रेन्डहा फौजिलै, धान्दा लानांगोन। थाखा फैसाबो होग्रा मानसि दङ जोंनि गेजेराव। बेनिफ्राय दा नोङो जोंनि बेफोरबायदि बरमा एरिया, मुसलपुर एरिया, बेफोरबायदि कल'नियावनो नोङो गुबुन हौवाजों लाइन मारिबा गासैबो नुखाजोबगोन। बेनिफ्राय नुनायनि उनाव मा जाबाय? थांखांनाय सम, बोसोरसेनि आगोलाव, 7 मास 8 मासनि आगोलाव गोबां दावराव जाबाय कल'नियाव, एरियायाव, बे हिनजावनि सायाव। बेनिफ्राय हौवायाबो बिचारा साख्रि फोजोबनानै दिनै न'आव फैबाय। आङो बे कल'नियाव बे हिनजावनि सायाव मा दावराव जानाय, आं बेनि सायाव जेबो बुंला। मायबा मोनसे बे हिनजावनि सायाव गोबां दावराव दावसि जादों। बेनिफ्राय दिनै एन्डआव, जोबनायाव, बे हिनजावा गैला। 1.5 मास 2 मास जाबाय, हौवाजोंबो कल रायलाया, हौवानि फनबो हमा, मानसिया साइड जानानै दङ। बबाव दङ बेखौ रावबो मिथिया। दा आं बेखौनो बुंगोन, बे बुहुमाव गोबां सिख्लाफोर गाज्रि लामायाव ओंखारगोन ओंखारा, रेड लाइन होनना बुङो। बेनिफ्राय हिनजावफोरबो ओंखारो। जेसेबां सिख्लाफोरा गाज्रि लामायाव ओंखारगोन, जेसेबां हिनजावफोरा गाज्रि लामायाव ओंखारगोन, एसेबांनो हौवाफोरबो दङ गाज्रि लामायाव ओंखारग्राफोरखौ नागिरग्रा। रेड लाइनाव थांग्राफोर, रेड लाइनाव गिदिंग्रा, बेफोरबायदि हिनजावफोरदो लाइन मारिनो थाखाय गोबां हौवाफोरबो दङ। नोंनि फौजि हौवाया बेसेबां फैसा खामायो बोसोराव? 8 लाख। नाथाय नोंनो मास मोननैनि गेजेरावनो 8 नङा 10 लाख थाखा, 8 लाख थाखा बिल्डिं गंसे फ्लेटआव दोननानै नोंखौ फुथुनानै जाहोग्राबो मानसि दङ। आं सानो गाज्रि लामायाव थाङाखै, सर्टकाट फैसा खामायनो सानाखै, आं बेफोरबायदि सानो। आरो दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि गेजेरावबो सोरबा सिख्लाफोरा, सोरबा हिनजावफोरा रेड लाइनाव गिदिंब्लाबो जेबो बुंग्रा गैला। थांखांनाय समफोराव गोदो मोनसे समाव गाज्रि लामायाव गिदिंग्राफोरखौ जोंनि जायगायाव गुवाहाटीनिफ्राय हमना लाबोनानै बुयोमोन, खानाय सिनोमोन, सिद्दा खालामोमोन बुनानै। थांखांनाय समफोराव जोंनि एरियायाव बेफोरबायदि गोबां जादों। गुवाहाटीनिफ्राय हमै लाबोनानै बुनानै सिदा खालामनाय। नाथाय दिनैनि दिनाव मेगन सिगाङाव नुयोब्लाबो जोंनाव रावबो गैला, नोंखौ बादा होग्रा रावबो गैला, नोंसोरनि सायाव एक्सन लाग्रा रावबो गैला। आं सानो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा बा हिनजावफोरा बेफोरबायदि सर्टकाट लामाजों फैसा खामायनो बारा साननाङा, मोजां नङा बेफोर खामानिया। नोङो जेरैनो नोङो सर्टकाट लामाजों फैसा खामायनो सानगोन, ओरैनो नोंनि फैसायाबो खामानि होनाय नङा। आरो नोङो इउस खालामजागोन, गोबां जानला मानला नोङो इउस खालामजागोन। आं सानो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा सोरबाफोर बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांनानै नोंनो हरसेयावनो 2 लाख मोनगोन, हरसेयावनो 3 लाख मोनगोन, नों धोनि जागोन, नों बेफोरबायदि फैसाखौ लानानै गिदिर दखान होनानै थानो हागोन, गिदिर गिदिर गारि बायनो हागोन, जोंदो फै, हरसेयावनो नों 3 लाख 2 लाख होगोन जोङो। बेफोरबायदि नों 3 लाख 2 लाखखौ हरसेयाव मोनोब्ला नंना नङा? सोर सिख्लाया थाङा? एसेबां
अभाबाव गोलैना थानायबो सिख्ला दोङो हिनजावफोर दोङो ना अभाबाव गोलैना थानाय दङ ना बेफोरबायदि सोरबाया बाथ्रा बुंबावोब्ला आरो मा नंगौना नङा बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गाज्रि लामाजों थांनाङा गाज्रि लामाजों फैसा खामायनो साननाङा आं बेफोरबायदि सानो आरो आङो जेबो बुंला बुंनो गोनांब्लाथ' गोबां दङमोन आं सानो जेबो गाज्रि लामायाव थाङाखै बे हिनजावा आरामसे फैफिनगोन हौवाजों फैफिनगोन बेनिफ्राय बाखि उननि बाथ्रासैना फैफिननायनि उनाव मा जायो मा जाया नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि दा बेफोरबायदि जोंनि जायगानिफ्रायनो एरियानिफ्रायनो बेफोरबायदि जायोब्ला गामि एरियासो गासैबो नुजोबो नों मा मावदों मा मावा गासैबो नुजोबखायो बेफोरबायदि जायिया मोजां जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा हिनजावफोरा मोजां खामानि माव जि दङ थाखा फैसा थाइसे थाइनै जा मोनो बेफोरजोंनो माव गाज्रि खामानियाव थांनानै करोरपति जानो साननाङा लुबैनाङा जाग्राया जाथो जायफोर जायो बिसोर जाथो उनाव बुजिगोन बिसोरबो उनाव बुजिगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द